government policies where we need আমার বিটিসি অঞ্চলত गावसोरखौनो मा सानो बे आंनि गिदिर सोंलु नों जुदि बर'बा ना होमबा नों दाखालिसो आन्दोलन खालामदोंमोनबा नोंथांमोनाबो साखाथियाव नुदों नैबेफोरो दिरुनजागासिनो दङ मानि थाखाय आरो लोगोसे जोंहा माखासे जोंनि पावारफोरनि सायावहाय आरो इलेक्सन जानांसिगौमोन ट्राइबेल एन्ड ब्लकनि सिङाव थानाय माखासे हाइकर्टनि अर्डार होनायफोर माफोर दंमोन मा जाखो दिनैसिमाव सासे जोंहा गुवाहाटी हाइकर्टनि बर' उखिला मा फोरमायखो फोद जायफ्रा नायजोबाखैमोन निस्सय नायजोबोब्ला बुजिगोन लास्टआव सुखुमायनो आन्दोलन खालामदोंमोन जिउ बावदोंमोन তেনেকে इनक्रोचमेन्ट बा डिफरेस्टेशनथ' इमानखे होआ नाय आं ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ मोजाङै आं खावलायनो सानदों आरोखि दानि रुलिं पार्टिजों लोगोसेनो सिगांनि अपोजिशनफोरखौ आरो माबा आयेननि छात्र हिसाबै नोंथांमोननि खाथियाव आं बेखौबो आङो खर' गंग्लाय गभर्नमेन्टनिसिम आं लुबैदों आरो গৈছে আগতে আমাৰ দিনতো তেনেকে ইনক্ৰোচমেন্ট বা ডিফৰেষ্টেশ্যনটো ইমানকে হোৱা নাই আগত আমাৰ বিটিসি অঞ্চলত 34% হ'ল ফৰেষ্ট এৰিয়া টোটেল লেণ্ডৰ 34% 34% 14% যোৱা চৰকাৰৰ দিনতে ডিষ্ট্ৰয় হৈ গৈছে গতিকে সেইটো উদ্ধাৰ কৰাৰহে আমি প্ৰচেষ্টাত লাগি আছো গতিকে ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआ एकेबारे स्पेसिफाइड एकेबारे रिपर्ट गासैबो जाजोब्बाय आङो बे ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सायाव बुंनायनि सिगां आं फंनैसो आंनि आंगोनि बर' रायजो राजा आइ आफा आरो दल संगठननि साफ्रोमबो दैदेनगिरि लोगोसे गासैबो गोरों गोरा नोंथांमोननिसिम आङो दिनैनि दिनाव नोंथांमोननि बयनिबो आशीर्बाद लोगोसे आं नोंथांमोनखौ सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे आंनि जि आयेननि छात्र बा उकिल बा एडभकेट हिसाबै जा रोंगौथि आरो मोन्दांथि बेखौ नोंथांमोना मोनथिनो फैनायलाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आङो साबायखर बावग्रोबाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिबाय नोंथांमोना हयथ' आंनिफ्राय गोबां गोरोंसिनबो थानो हानाय आरो गोरोंसिनबो नोंथांमोना गोबां गोरों उकिलफोरबो दङ आंनि समब्रा समब्रि आंनि सिनियरफोर दङ नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आंखौनो माने माब्लाबाबो नोंसोरनिफ्राय रोंगौ रागौ होननानै साननानै आं दिनै खोथा बुंनो फैयाखै आं मोनसेल' खारननि थाखाय आं दिनैनि दिनाव खोथा बुंनो लुबैनाय थानो हायैयाव आं फैदों आरो आं नोंसिनि बेबायदि फैनानै आंनि खाथियाव फैनानै जि बाथ्राफोर मोनथिनो लुबैदों आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो आङो दा आंनि बुंनो गोनां बे बाथ्राखौ आं बुंनो थाखाय आङो जागायनो सानबाय जय बर' हारिनि जा हक आंहाबो मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंनो नैबे संबिधाना जोंखौ अराय समनि थाखाय बै समावनो बि.आर. आम्बेडकार मोननि समनिफ्रायनो कनस्टिटिउन्ट एसेम्ब्लिनि उननिफ्रायनो जोंनो बै समनिफ्रायनो गोबां प्रभिजनफोर दङ टाइम टु टाइम एमेन्डमेन्टफोर जाबोदों बेखौ आं बुंनो थांला जोंनि लेन्ड एन्ड रेभिनिउ आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 आव जोंनो मा होदों नोंथांमोन बयबो मिथिगौ जोंनि रक्षा कवच जायखौ होनो जोंनि थाखाय सेफगार्ड मोनसे होदों दा बे सेफगार्डखौ जोङो मोनथिनानैबो बुजिनानैबो रोंखा राखा जानानैबो जोंनि दल संगठन जोंनि जायफोर पेरेन्ट अर्गेनाइजेसनफोरा बिनि सायाव स्टाडि खालामनानै जोंनि गेजेराव बिनि जि इन्टेलेक्चुयेल केपासिटि रोंनाय आरो मावनांगौ खामानि थायो बेफोरखौ मावनायनि सायाव आङो मावनायखौ नुदोंब्लाबो इफेक्टिभ खामानि मावनानै रिजाल्ट रायजो राजानो होफैनांगौ होननानै आं सानो इफेक्टिभलि मावनांगौ रायजो राजाफोरनो इनपुटखौ होनांगौ खोथाजों नङा पलिटिकेलाइज बेनिफिट नङा पलिटिकेलनि थाखाय पारपासनि थाखायल' जोङो टाइम बिंनि थाखाय नङा बे मोनसे इस्यु चेप्टार 10 आव जोंनो रोखा रोखा होनाय दङ जे ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआ एकेबारे स्पेसिफाइड एकेबारे रिपर्ट गासैबो जाजोब्बाय आरो सासे जोंनिनो मानिजाथाव ट्राइबेल ग्रुपनि सासे बिथांखौ जोङो साफ्रोमबो जोंनि आइ आफा जोंनि रायजो राजा ट्राइबेल माहारिनिफ्राय साबायखर होग्रोनांगोन प्रद्युत कुमार बराया गिबिसिन ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सायाव इभिक्सन जानांगौ होननानै केस होदों बे केसानो जाबाय नैबे आंनि मोनथिनायनिफ्राय बे केसा दासिमबो सोलिगासिनो दङ थेवबो आङो मोनसे खारननि थाखाय खोन्थानाय जाबाय बेखौ बयबो नोंथांमोना मोनथिखागौ आं दिनैसो मानो
थब्ला नुजाखो बे अर्डारा 9 डिसेम्बर 2019 आवनो इभिक्सन जानांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टनिसिम बा बिटिसिनिसिम स्पेसिफिक डाइरेक्सन थासेयावबो खालामिया जोंनि थाखाय बे बिराद मोनसे आनफर्चुनेट आरो जोङो बेखौ कन्डेमेबलबो होननानै बुंजाद्रायाबा बुंजायो। मानो होनोबा जों मानि थाखाय ट्राइबेल माहारि बर' माहारिया 5,000निबो बांसिन जिउ बावदों आरो गुबै जोंनि थांखिया मामोन, बड'फानि थांखिया मामोन? बड'फाया थामोनथा रैखाथिनि थाखायसो आन्दलन खालामदोंमोन। थामोनथा माने मा? थानो थाखाय मोनथाय हानि बाथ्रासो बुंदोंमोन। जों मोनबो सिन्थाखौनो खालामनो हाया हानि अनगायै। बर' माहारि बा ट्राइबेल माहारिया मावनानै जाग्रा हारि, जों बहाबा थांनानै बिजनेस मावनानै जानो रोङा। खुनुरुखुम जों एफा एनै मालायनि दखान मालायनि गारि बायदिसिना बेफोरबायदि लेबार जातिय बा बेफोरबायदिखौसो जोङो सिकिउरिटि गार्ड थाहैनानै जों जानो रोंगो। ओंखायनो जोंनो हायानो जोंनि गुबै थांनानै थानो थाखाय हानि अनगायै जोंहा अल्टारनेटिभ गैया दिनैनि डेटआवबो बुंजायो। एसेबाबो जों दा सोलायबाय, गोदान जुगजों एसे खारफानांगौखौ जों रोंबायब्लाबो दासिमावबो जोंनो 80निफ्राय 85 माने जौखोन्दोआनो दिनैनि दिनावबो जों हाजोंनो सोनारनानै जिउ खुंनांगौनि गोनांथि दङ। आरो जोंनि जुदि हानि रैखाथिखौ जोंनि हाखौ रैखा होनो थाखायसो जोङो आन्दलन खालामदोंमोन, जिउ बावदोंमोन। बेखौ नायोबाथ' जोङो ओरैबायदि मोनसे मोजां सुजुग नैबेनो जोंनो ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौथ' जोङो इमप्लिमेन्टेसन खालामखानो हायो। चेप्टार 10खौ बेथ' बे उइदाउट कर्ट अर्डार हायो जोङो उइदाउट कर्ट अर्डार, खारन जोंहा बिटिसिना ट्रेन्सफार साबजेक्टखा बियो। दा बिनि थाखायनो आरोबाव मोनसे जोंहा गोहो मोनदेरबावबाय, अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ स्टेन्डिं अर्डार दङ। दा बेखौ खुनुरुखुम इमप्लिमेन्ट खालामनायाव मोजांसो जादों। आं ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ मोजाङै आं खावलायनो सानदों आरोखि दानि रुलिं पार्टिजों लोगोसेनो सिगांनि अपोजिसनफोरखौ आरो थारमाने आं मोनसे मिनिथावथाव खोथा आरो बियो माने गावसोरखौनो मा सानो नङा होमबा? गावसोरखौनो मा सानो बे आंनि गिदिर सोंलु। नों जुदि बर'बा नङा होमबा, नों दाखालिसो आन्दलन खालामदोंमोनबा नङा होमबा, नों दाखालिसो जुदि हाग्रानिफ्राय फैदोंबा नों मानि थाखाय फैदोंमोन? आलादा रायजोनि बिनानैसो फैदोंमोन। नों मोनदों मोनाखै बेखौ आं बुंनो थाङा, खिन्थु दिनैनि डेटआव नोंसोरा दायथ' दङ, नोंसोर गभर्नमेन्टआवबो दङ। आं नाम खारिनानैबो रावखौबो बुङा, नोंसोर गासैहाबो दायथ' दङ। प्रेजेन्ट गभर्नमेन्टआबो दायथ' दङ आरो सिगांनि गभर्नमेन्टआ 2019आव अर्डार मोनदों, बिसोर प्रसेस खालामदों। बेखौ आंनाव रेकर्डआव दङ, बेखौ देखायला। बिसोरो नाथाय 2020नि उनाव लकडाउन पिरियडआव बिसोर मावनो हायाखै, इमारजेन्सि रुल फैदों, गभर्नर रुल। बेखौबो नोंसोर कनफ्लिक्ट दाजा, उमुगा मावाखै मानगोनां सिगांनि आं बुंला, बेखौ नामखौ लाला, मानो होनबा मानिजाथाव बिसोरनि सेक्रिफाइसजों जोंनि अबदान खुनु रुजु जाया। बिसोरनि सेक्रिफाइसआनो आलादा। जों साफा सैनिक हिसाबै जोङो सेक्रिफाइस होनांगौ। सेक्रिफाइसनि मिनिङा जाबाय बे नङा। दा आं बुंनो सानदों जे जों जुदि गावनि थामोनथा रैखाथिनि थाखाय ओंखारदोंमोनबा दिनै जोङो थाखानाय गोहो, बेथ' कनस्टिटिउसनेलि जोङो मोननाय गोहोसो नालाय, बे गोहोखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनांगौआ बिराद इजिलि जों हायो आरो जोङो सावरायनांगौ। जोंनि पाट्टालेण्डआवनो दङ, मिनिथावथाव पाट्टालेण्डआव दङ। दा नोंसोरो आङो समाव इन्टारेक्सन खालामनाय जादों मानगोनां जाय दानि बिभागाव दङ, नाम मख'लायला, गाज्रि मोननोबो हागौ। जेन हक होखारनाया होखारनांगौ, खिन्थु नोंसोरो डिलेड प्रेक्टिसाव दङ। गासिबो बाथ्राखौ जों बुजिगौ। राजनितिकजोंल' दान्दिसे समनि राजनितिक खालामनो थाखाय जोङो बर' हारिया नोंथांमोनखौ गथायनानै हरदों, बेखौ दासान। आरो बर' हारियावबो गोबां गोरों गोरा दंसै, बुजिग्राफोर दंसै, जे नोंसोरनो जेब्ला बर' जाथिया रैखाथि मोनगोन, बर' जाथिया थावरिगोन, अब्लासो नोंसोरनि राजनिति भबिसत दङ। बे राजनिति भबिसतखौ नोंसोर लाखिनोबा जोंनि हानि रैखाथिखौ लाखिनांगोन। बिसोरथ' डाउटफुल सिटिजेन अफ इण्डिया, बेखौबो नोंसोर मिन्थिगौ। दा बेनि सायाव जोंहा खामानि मावनोथ' जोंहा मेइन पावार गैया। जोङो जखायसे बायदिसो जोंनि मानसिफ्रा जेरावबो थायो, जेरावबो आं दङबो, गुवाहाटियाव दङ, गुवाहाटि हाइकर्टआव दङ, नङा होमबा?
दा बे हिसाबै आं हारसिंबा आं साब्रै साबाखौल' लानानै मावनायनि परिबेस नङा, आं हारसिंबो हाया। बेखायनो आं खावलायो गासैबो दानि जोंनि दल संगठनफ्राबो गभर्नमेन्टखौ नारसिननांगौ। मानि थाखाय जनजाति सुरक्षा मन्च बिथांमोनाल' खोथाखौ बुंबाय थायो। दुलाराय बर' फरायसादाबो बुङो थिगैनो, खिन्थु प्रेक्टिकेलि इफेक्टिभलि मावनायखौ जों रायजो राजाफ्रा आं नुनाय बायदि नुनो मोनाखै। गाज्रि मोननांगौ गैया, आंनि आंगो लोगो गासिबो जोङो बर' हिसाबैनो, आङो बर' फिसा हिसाबैसो नोंथांमोननि आशीर्बाद लानानै जाखिनि दिनैनि दिनाव आं बेयाव दंफैयो, गुवाहाटि हाइकर्ट बायदियाव आं दङ। फिसायैबाबो आङो मोनसे सेटआपजों आङो दिनैहाय स्ट्रागोल खालामगासिनो दङ। बयनिबो रायजो राजाफोरनि आशीर्बाद मोननानै आं दङ, बिदाफोरनि आंनि आंगो लोगोफोरनि सहाय मोननानै मावगासिनो दङ। दा बेखौ आंखौ आदारवाइज जेबो साननांगौ गैया। आं मोनसेल' आंनिफ्राय खावलायनाय, जुदि 5,000निबो बांसिन जिउ बावनांदों, जोङो सेक्रिफाइस होनांदों, नोंथांमोननि सेक्रिफाइसखौबो जों बुजिगौ। खिन्थु नोंथांमोननि सेक्रिफाइसनिफ्रायबो जायफ्रा गावनि जिउखौ बावलांबाय बिसिनि सेक्रिफाइसजों रुजुजायो नामा? रुजुथ' जाया। नोंसोर गावखौनो गाव दान्दैसेनि नैबे गोदान जुगाव गावखौनो गाव जुदि बिराद मोनसे पावारफुल, मालाया सोंबाबो अरनो हाया, गावसोरखौनो मैदेरफोरबायदि सानफ्लाङोबा बे सबसे गोरोन्थिसिन जागोन आरो। आंथ' सासे बिराद बलबान मानसि, धनिबान मानसि, पावारफुल मानसि, आंजों वाक्ता आखि बहुद मानसि दङ, बेखौ सानोबा हले जोबोद गोरोन्थि जागोन। हारिया दिनैनि दिनाव हानि रैखाथिखौ नांगौ होननानै सानदों आरो बिनि थाखायनो दल संगठनफ्रा माबाफोर मोनथिनांगौ दंबा स्टाडि खालाम, लेखा फरायनांगौ। लेखा फराय, ल'खौ ओरैल' फरायनानै लाइन मोननैजों जोबा। ल'आ क्रिटिकेल इन्टारप्रिटेसन थायो, ल' अफ इन्टारप्रिटेसन थायो, मोनफा मोनफा वार्डआनो बहुत क्रिटिकेल। बे मोनसे हक ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जोंनो डाबल जोंनो पावार होदों, माने साप्लिमेन्ट जोंहा पावार मोनदों। थाखानाय गोहोआथ' थाबाय एस पार दि एक्ट, नङा होमबा? आसाम लेन्ड एन्ड रेगुलेसनाव रोखा रोखा लिरनाय दं मा मा जानांगौ मा मा जानाङा प्रसिडिउरखौ। बे प्रसिडिउरखौ जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे सेटआप खालामनांगौ। एग्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट कर्टखौबो जोङो सेटआप खालामनांगौ बिटिसिआ। एनि कमप्लेन जाहाथे फुटाब जायो, प्रसेस जायो, एकाउन्टेबिलिटि एन्ड ट्रेन्सपारेन्सिया जायो, बेखौबो आं खावलायबावगोनसो। बेखौबो नोंसोर पास खालामनानैसो लानांगौ कमप्लेनखौ। आरो जोंनाथ' लेन्ड साबजेक्टआ जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टनियाव सेक्रेटारि लेभेलनियावसो कमप्लेन जायो, दानो सेक्रेटारि लेभेलनियानो बेखौ मेनटेन खालामो। बेखायनो सेक्रेटारि मिन्स माने एसे सासे एक्सिस अफिसार बा बिनि गोजौ रेंकनि जेनेबा थांगोन जोंनाव डेपुटेसनाव आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो। हक बियो सासे जोंनि अफिसार अफ दा बिटिसि। बे हिसाबैबा बिथांखौ मोनसे सेटआप बानायनांगौ। एनि कमप्लेन मोनसे प्रसिडिउर, आरो जेरै डेपुटि कमिशनारफ्राव मोनसे प्रसेसजों जायो कमप्लेन। जोंनाथ' जिहेतु डेपुटि कमिशनारनि आन्दाराव गोलैला नालाय, बेखौबो खालामनांगौ होनना आं लुबैयो। आंनिफ्राय पार्सनेलि, आंनिफ्राय आं माबा आयेननि सात्र हिसाबै नोंथांमोननि खाथियाव आं बेखौबो आङो खर' गंग्लाय गभर्नमेन्टनिसिम आं लुबैदों आरो।